खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ भुटान जोबथेसालिनिफ्राय सा 6 बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ हगारदों। भुटान सरकारा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एनडिएफबिनि सा 6 बारग' सोद्रोमाफोरखौ हगारदोंमोन, जाय जोबथेसालियाव जोबजानानै दंमोन आरो सुक्रुबारनि मोनायाव भारतनि आसामाव दैथायहरफिनदोंमोन। रयेल भुटान पुलिसआ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर गाहाय दैदेनगिरिनि प्रमद बर'नि नुजाथिनायाव गेलेफुनि गालेघुआव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि गाहाय नेहाथारिया 2012 आरो 2016 मायथाइनिफ्राय जोबथेसालियाव थानाय खैदीफोरखौ हगारना होयो। खैदीफोरनि मादाव दङ चिरां जिल्लानि जिबन बसुमतारी। बिथाङा 3 जुन 2016 मायथाइनिफ्राय जोबथेसालियाव दंमोन। नैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि सनाराम मुसाहारिया 6 दिसेम्बर 2012 निफ्राय जोबथेसालियाव दंमोन। थामथियाव दं क'क्राझार जिल्लानि सनम मंगारखौ 2012 मायथाइनिफ्राय जोबथेसालियाव दोननाय जादोंमोन। ब्रैथियाव दं चिरां जिल्लानि बिरमल बसुमतारीया 3 जुन 2016 मायथाइनिफ्राय जोबथेसालियाव जोबजादों। बाथियाव दं चिरां जिल्लानि दिलीप बसुमतारीया 3 जुन 2016 मायथाइनिफ्राय जोबथेसालियाव दंमोन। दथियाव दं चिरां जिल्लानि फाखन नार्जारिया 3 जुन 2016 निफ्राय जोबथेसालियाव जोबजादोंमोन। नैथि खौराङाव दङ धिंआव आरोबाव मोनसे हानजा जिनाहारि, दायनिगिरिया खारखोमानानै दं। धिं पुलिस थानानि सिङाव हानजा जिनाहारिनि आरोबाव मोनसे सन्देह गोनां जाथाया सुक्रुबारखालि नगावआव थागिरिफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिहोदों, जेब्ला सानै बाइकजों फैनाय दुथांफोरा सासे उन्दै हिनजावसाखौ लांखारदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा खौरां होदोंमोन दि बे जाथाया बृहस्पतिबारनि मोनायाव लाटियामारि ओनसोलाव जादोंमोन, जेब्ला हिनजावसा आरो बिनि उन्दै फंबायआ बिबैखौ दोननानै न'फारसे फैफिनगासिनो दंमोन। सानै दुथांफोरा गाग्लोबजाग्राखौ गंसे मटर साइकेलजों होसोदोंमोन आरो नारसिननानै मोनसे गोजान जायगायाव लांदोंमोन। बिसोरो बिथांजोनि खुगाखौ होथेदोंमोन आरो बिथांजोनि फंबायखौ नागारनानै खारलांदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बिथांजोनि फंबायनि हेफाजाबनि थाखाय गाबनायखौ खोनानानै ओंखारबोदोंमोन आरो हिनजावसाखौ रैखा खालामदोंमोन। अदेबानि बै समसिम जोबोद गोबाव जाबायमोन आरो जिनाहारि खालामग्राफोरा जाथाय जायगानिफ्राय खारलांबायमोन। जिनाहारि खालामग्राफोरखौ होसोग्रा जायगानि थागिरिफोरनि बुंनाय बायदिब्ला बेयो सासे सुबुंनि न' खाथियाव जादोंमोन। मददनि थाखाय होसिख्रावनायखौ खोनानानै न' खाथिनि सुबुङा ओंखारबोदोंमोन। गामिनि गुबुन सुबुंफोराबो बायजोआव ओंखारलांदोंमोन आरो बिसोर सानैखौबो होसोदोंमोन, नाथाय बिसोरो खारखोमालांनो हादोंमोन। बिसोरो मिथिनो मोन्दोंमोन दि बिसोरो हिनजावसाखौ गावसोरनि मटर साइकेलाव लांदोंमोन आरो बिखौ जिनाहारि खालामदोंमन। जायगानि थागिरिफोरा दायनिगिरिखौ सिनायथि होदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिसोरो बे ओनसोलनि जायगायारि सुबुंफोर। गाग्लोबजाग्रा हिनजावसाखौ उनाव थाबैनो नगाव मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि एनएमसिएचआव लांनाय जादोंमोन, जेराव बिथांजोआ आथिखालाव फाहामथाय लागासिनो दं। जायगानि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला सानैनि सिनायथिखौ फैजुल आहमेद आरो इस्राफिल हुसैन होनना मिथिनाय जादों। बे समावनो गाग्लोबजाग्रानि नखरा धिं पुलिसनो मोनसे गसर थिसनो आरो सानैखौबो नागिरनाय जागायबाय होनना पुलिसआ फोरमायो। थामथि खौराङाव दङ लखिमपुराव एम्बुलेन्स आरो डाम्पार ट्राकनि सौग्रावनाय, साबा जोखोम। सनिबार 21 अक्ट'बर खालि आसामनि लखिमपुर जिल्लानि नारायणपुराव गंसे एम्बुलेन्स आरो गंसे डाम्पार ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सासे गथ'जों लोगोसे साबा सुबुंफोरा जोखोम जायो। जाब्रबथायनि समाव एम्बुलेन्सआ तेजपुरनि टाइम्स मेडिकेलनिफ्राय लखिमपुरसिम मोनसे गोथै सह'खौ लांगासिनो दंमोन जेब्ला ब्लक तिनिआलियाव गंसे डाम्पार ट्राकजों सौग्रावलायो। बे गोहोमआ सासे गथ'जों लोगोसे साबा सुबुंफोरखौ जोखोम खालामदोंमोन। जोखोम जानायफोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय लखिमपुर मेडिकेल कलेज हस्पिटाल एलएमसीएचआव थिसननाय जायो। बेनि अनगायैबो जाब्रबथायाव एम्बुलेन्सनि सिगांनि बाहागोआ आबुङै गाज्रि जादोंमोन। खाफाल मोजां दि रावबो खहा जानाय एबा थैनायनि खौरां मोननाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ बायहाटा चारियालियाव 40,000 रां नंखाय रांजों लोगोसे सानै लाइमोन हमजादों।
चम्पु कलिता आरो अभिनाश कलिता मुंनि सानैखौबो 40,000 रांनि नंखाय रां बिलाइजों हमनाय जादोंमोन। बे जाथाया बायहाटा चारियाली पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय मालिबारि गामियाव जादोंमोन, जेराव सानै सेंग्राया नंखाय 500 रांनि नट फोसावनो नाजादोंमोन। सासे जायगानि गलादारआ सन्देह खालामदोंमोन जेब्ला लाइमोनफोरा गले गले बिथांनि गलायाव नंखाय रां सोलायनो थांदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै गलादारआ सांग्रां जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों सानैखौबो हमथानायाव जाफुंसार जायो। उनाव दायनिगिरिफोरखौ सिगांनि नायबिजिरनायनि थाखाय बायहाटा पुलिसनो गथायना होनाय जादोंमोन। पुलिसआ नंखाय रांनि गुदिनि सायाव नायबिजिरनाय जागायदों आरो आथिखालाव लाइमोनफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। बाथि खौराङाव दङ सासे बर' आइजोआ सा 18 आइजोफोरखौ रैखा खालामदों। केदारनाथ दावबायनायाव सालायगिरिया हार्ट एटेक जानायनि उनाव आसामनि आइजोआ बिबान लायो, सा 18खौ रैखा खालामदों। सरासनस्रा नङै साहसनि दिन्थिफुंनायाव आसामनि तेजपुरनि कलिबारिनि 55 बोसोर बैसोनि आइजो मिनुमा बर'खौ केदारनाथ आरो बद्रीनाथआव दावबायनाय समाव सा 18 आइजोफोरनि जिउ रैखा खालामनायनि उनाव जोहोलाव महरै बाख्नायनाय जादों। हानजाया 12 सेप्तेम्बर खालि गावसोरनि धोरोमारि दावबायनायाव ओंखारलांदोंमोन। फोथायखेबस' हाजोआरि लामाफोराव थांलाय फैलाय खालामनाय समाव दिल्लीनिफ्राय भारायाव लानाय दावबायारिनि सालायगिरिया दुखुनांथाव महरै जाब्रबथायनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव बिखानि नारसिनथायजों मोगा-मोगि जानांदोंमोन, जायनि जाहोनाव गारिआ गिथावना ओनसोलाव खैफोदाव गोग्लैदोंमोन। सोमोनांनाय आरो जाथावना खैफोदनि गेजेरावबो मिनुमा बर'आ हाजोआरि लामाफोरनि गोब्राब थासारिजों जेबो गिनाय गैयाजासे गोख्रैनो गारिखौ सामलायदोंमोन। जोबोद गोजोन आरो थिरांथाजों बिथांजोआ रोंग'थि गोनां महरै गारिखौ रैखाथिनि थाखाय सोलायदोंमोन, बेखौ रोखा खालामदोंमोन दि गारिआव थानाय गासै सा 18 आइजोफोरा जेबो खहा जायाखै। बिथांजोनि साहसआ बै समनिफ्रायनो सहरनि सावरायजानाय जाबाय। गोबां सुबुंफोरा गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानायाव बिथांनि गोख्रै साननाय आरो गिनो रोङैनि थाखाय बिथांखौ बाख्नायदोंमोन। बे जाथाया मोनसे फोजोबनो हायै नेरसोन गालांदों, जाय मिनुमाखौ थाद'नो हानाय आरो जोहोलाव आखुनि नेरसोन बानायदों। द'थि खौराङाव दङ आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ क'क्राझारनि बड'लेण्ड सिल्क पार्क आरो एरि स्पन मिलआव दावबायहैदोंमोन। आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ मैया फुङाव क'क्राझारनि बड'लेण्ड सिल्क पार्क आरो एरि स्पन मिलआव दावबायहैदोंमोन। बिथाङा मिलनि गुवार रोखोमफोर आरो गोजौ गुन गोनां दिहुनथायफोरजों गोमोदोंमोन आरो जायगायारि आरिमुगिरिफोरजों जायगायाव मोन्नाय मुवाफोरजों बानायजानाय आयदाजों दानाय दिहुनथायफोरखौ नायबिजिरनायनि उनाव गावनि गोजोननायखौ फोरमायदोंमोन। बिथाङा मुलुगनां थाखोआव एरि दिहुनथायफोरखौ जौगाहोनो थाखाय गोहोम गोनां फोसावथाय आरो फालांगियारि मावखान्थिफोरनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। रायजो बेंगिरिया मिलनि जर'खाफोरखौ फोरमायनानै मोनसे रिपर्टबो बिदोंमोन। रायजो बेंगिरिजों लोगोसे मन्थ्रि इउजि ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो दावबायसा बर', बिटिसिनि नेहाथारि जतिन बरा, क'क्राझार जिल्ला कमिसनार आरो बिटिसिनि लोगो नेहाथारि रतिम बरग'हाय दंमोन। स्निथि खौराङाव दङ मणिपुर पुलिसआ रकेट हेड, मर्टार आरो स्टन ग्रेनेडफोर जब्द खालामदों। मणिपुर पुलिसआ शुक्रबाराव चुराचान्दपुर जिल्लानि सिङाव थानाय सामुलामलन गामियाव सन्देह गोनां उदखारि थाग्रा खुलियाव गोजौ थाखोनि हाथियारनि मोनसे खेप नागिरना मोनो। बोखांनो हानाय बेसादफोरनि मादाव बायदि रोखोमनि गंथाम गोथां रकेट खर', हरखाब सोलायनाय मर्टार, गंथाम दाङाबाजि होबथाग्रा स्टन सेल, गंसे स्टन ग्रेनेड आरो गंसे हरखाब सोलायनाय रकेट सेल दं। बे हरखाब सिग्रोमनाया सिमानि उल्था फारसेनि सुलुंनि सायाव बिथा खालामनाय आरो बिष्णुपुर जिल्लानि सिङाव थानाय मयरांआव मोनसे रकेट गाग्लोबनायनि उनाव जादोंमोन, जेराव सासे 78 बोसोर बैसोनि मैथै सुबुङा जिउ खोमादोंमोन आरो सासे हिनजावसाजों लोगोसे साबा जोखोम जानायनि खौरां मोन्नाय जादोंमोन। दाइनथि खौराङाव दङ मिज'राम पुलिस आरो बिएसएफआ 40 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द खालामदों। सीमा रैखाथि गोहोआ सा-सानजा भारतारि ओनसोलाव ड्राग्स आरो फेग्रा मुवानि आयेन बेरेखा फालांगिनि बेरेखायै गावसोरनि हाबाफारिखौ सोलिगासिनो दं। सीमा रैखाथि गोहोआ जर'खा बिएसएफ इनपुटनि सायाव बिथा खालामनानै जर'खा नारक'टिक्स पुलिस, आइजलजों लोगोसे जथाय अपारेसन खालामदोंमोन आरो एसपि, अपि, फिलिं स्टेशन, सेलिं, आइजल मिज'रामनि खाथियाव NH-06 आव गंसे ट्राकखौ होबथादोंमोन।
सानै उदां साखिफोर आरो पुलिसनि नुजाथिनायाव गारिखौ मोजाङै नागिरनाय जादोंमोन। नागिरनाय समाव गारिनि सालायगिरिनि केबिननि सिलिंआव 40 कौटि रांनि 4 लाख जाबा टेब्लेट गोनां 40 पेकेट बोखांनो हायो। अपारेशननि समाव सासे भारतारि ड्राग्स पेडलारखौ हमनाय जादोंमोन, जाय ट्राक ड्राइभार एबा बिगोमामोन। आरो काचार फ्रन्टियार सिमा रैखाथि गोहोआ ड्राग्स आरो नारकटिक्सनि बेरेखायै गावसोरनि हाबाफारियाव जानुवारि 2024 मायथाइनिफ्राय 6,29,880 नि बांसिन जाबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों। हमजानाय सुबुंफोरा अशरफ आली, आब्दुल हन्नान आरो प्रदीप दासमोन। बिसोर गासैबो काटिगरानिमोन। मोनसे पुलिस सुलुङा दाबि खालामदों दि जब्द खालामनाय बेसादनि बेसेना 30 कौटि रांनि खम जानाय नङा। गुथि खौराङाव दङ लन्दननि जर'खा फोरोंथाय हाबाफारियाव बाहागो लानो सायख'जादों आसामनि सिख्लाया। 12 थाखोनि बिगियान आयदानि फरायसा, थिपाजार गोजौसिन गेजेरारि आरो बहुमुखी फरायसालिनि जानबी प्रिया नाथ आरो दरंनि औलासौखानि थागिरिखौ केम्ब्रिज मुलुगसोलोंसालि लन्दनाव 10 साननि जर'खा फोरोंथाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय सायख'नाय जादों। सुलुंनि बायदिब्ला जानबीआ रायजोनि 4 गुबुन सायख'जानाय फरायसाफोरजों सनिबाराव लन्दननि थाखाय ओंखारलांबाय। फरायसाया बुंदोंमोन दि बियो 2 गुबुन-गुबुन सायख'नाय आनजादाव जिरायदोंमोन। गिबि आनजादा मंगलदै फरायसालिमायाव जादोंमोन आरो बिनि उनाव उननि आनजादा IIT गुवाहाटीआव जादोंमोन। लन्दननि थाखाय सायख'जानायनि सिगां बिथांजोखौ बेंगलुरुआव मोनसे फोरोंथाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय सायख'नाय जादोंमोन। बिथांजोनि मोगा-मोगिनि समाव बिथांजोखौ जिउ बिगियाननि आयदायाव गुबुन-गुबुन सोंथि सोंनाय जादोंमोन मानोना बिथाङा जिउ बिगियानखौ गावनि मोजां मोनसिननाय आयदा महरै सायख'दोंमोन। बिथाङा गावनि नखरजों लोगोसे मुलुगनि बयनिख्रुइ साबसिन मुलुगसोलोंसालिफोरनि गेजेराव मोनसेयाव थांनो थाखाय बे मोननो थाङै खाबुखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।